खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनै 26 एप्रिल 2023 बाराया जायो बुधबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। गिथाव बाथाव अर खामदों। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय बेटापारा ओनसोलनि गंसे हाउसिं ससाइटि एपार्टमेन्टआव गिथाव बाथाव अर खामदों आरो बे अर खामनाय जाथायाव गोबां लाख रांनि धोन सम्पथिफोरा सिलिंखार आरो थेर बेथेर जादों। उनाव अरखौ खोमोरनो थाखाय गंथाम अर खोमोरग्रा गारिया फैनानै अरखौ खोमोरनो हादों आरो बे जाथाया सदानन्द दासनि एपार्टमेन्टआव जादोंमोन। सासे सुबुंनि सायाव सासे सेंग्रा जालाया बारसिननानै इनाय बुथारबाय, नाथाय बुथारनाय जायाखैमोन। मुम्बाइआव सासे 62 बोसोर बैसोनि सुबुङा सुइमिं पुलाव दुगैबाय थानाय समाव गुबुन सासे सुबुङा गोजौनिफ्राय सुइमिं पुलाव बारजुमनाय समाव 62 बोसोर बैसोनि सुबुंनियाव नांनायाव बिनि गोदोनायाव जोखोम जानायनि उनाव बेखौ हस्पिटालाव लांनाय समाव बियो थैदों आरो बे जाथाया अजान सुइमिं पुलाव जादोंमोन। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय बिष्णु सामान आरो बारजुमग्रा सुबुङा 20 बोसोर बैसोनि सेंग्रा जालायमोन। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। आं जोबथेसालियाव दोनजानाय समाव आंनि फारसे बांद्राय सानाखैमोन। गिबि 1 दानाव आङो आंनि फारसे सानदोंमोन, सिन्था खालामदोंमोन, नाथाय जेब्ला एनडिइफोरखौ जोबथेसालियाव लोगो मोनबाय, आङो एनडिइफोरनि थाखाय एनडिइफोरनि दुखुनांथाव थासारिखौ नुनानै गोसोआव गाखोनो फैदों होननानै बिक्रम दैमारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। थांनाय जानुवारि 7 तारिखआवहाय पुलिसनि आखायाव दङमोन आरो जेलाव थांदोंमोन, बयबो दिनै मिथिगौ। दा बे जोबथेसालियावहाय आं थानांनायनि समाव माबाफोर जादोंमोन नामा, घटनाफोर जादोंमोन नामा, बा माबाफोर बुंनांगौ दङ नामा, हयथ' निस्सय रायजोफोरा आंखौ सोंहरगासिनो दङ। बिनिखाय आङो नोंथांमोननि बे ससियेल मिडियानि गेजेरजों बा नैबे निउस पर्टेलनि गेजेरजों आङो फंनैसो खोथाखौ बुंनो सानदों। नंगौ, आंखौ जेलावहाय जोबथेसालियावहाय दोनदोंमोन, 91 डेज आं थादोंमोन। दा बै जोबथेसालियाव थानाय समावहाय आं गावनि थाखाय खोब खम सानदों। 1 मान्थसो आङो एसे साननो गोनां जादोंमोन, टेनसन जादोंमोन। जेब्ला 1 मास बारलांबाय अब्ला आङो कनफार्म जाबाय जे जोङो खैदिन थानांगोन आरो माब्ला गगोन। दा आंनि खोथाखौ दोनथ'नानै आङो बेवहाय गोबां जोंनि जायफोरा दिनै सेंग्रा सिख्ला बा जोहोलावफोर, बिसोरखौ आं लोगो मोनदों, जायफ्रा दिनै ड्राग्सनि एडिक्टेड जानानै हमजानाय आरो ड्राग्स फाननानै बेफार खालामना हमजानाय सेंग्रा सिख्लाफोराबो बे जेलाव दङ। आं बिथांमोनखौ लोगो मोनदों। बिनि उनावहाय नोजोर होनो गोनां खोथाया बेनो, जोंहा जितु एक्स एनडिएफबि बिथांमोनाबो हमजादों। बिथांमोनखौ जे माबायावहाय ससियेल मिडियायावहाय लाबोनाय जायाखै, नाथाय बिथांमोनाबो जोंजोंनो हमजादों, जोंनि एखे केसावनो। दा बिथांमोना मोनसे दुखुखौ फोरमायदों आंनि सिगाङाव जे जोङो सान्ति सुक्ति जानायनि उनावबो दिनै बेबायदि अबस्था। जेलाव जायफ्रा दिनै हमजादों, जोबथेसालियाव जायफ्रा दङ, बिनि अनगायैबो जों जेब्ला कर्टआव हाजिर जानो जों फैयो, अब्ला गोबां एनडिएफबिफ्रा केस सेफायनो थाखाय, हाजिर जानो थाखाय बे कर्टआवहाय जों लोगो मोनो। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।